बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सोमोनांथाव रादाब, हाबानि बैसो जाब्लानो हिन्जावसाफोरखौ फाननाय जायो गंसे गिदिर बाजाराव, जेराव उन्दै बैसोनि हिन्जावसानि बेसेना बांसिन जायो। हिन्जाव गोदान नागिरनानै बाजाराव जायो सुबुंफोरनि होंगो दोंगो। सादारनाव 13निफ्राय 20 बोसोर बैसोनि हिन्जावसाफोरखौ बे बाजाराव फाननाय जायो। मोजां नुब्ला हौवासानि नखरनिफ्राय हिन्जावसानि नखरनो नोगोद 35 लाख रां होनाय जायो। बे बाथ्राखौ खोनाना नोंथाङा सोमोनांदों जानो हागौ। बुहुमनि गंसे हादराव सोलियो मोनसे सोमोनांथाव हाबा। बे सोमोनांथाव बाथ्राखौ खोनाना नोंथाङा गोमोदों नामा? गोमोहाबनो नाङा, मानोना बेयो सैथो। हौवाफोरा हाबानि थाखाय सिख्ला नागिरनानै जिंगा सिनांगौ गैया बे हादराव। मानोना हिन्जावसाया जेब्ला हाबानि बैसो जायो अब्लानो हिन्जावसाफोरखौ बाजाराव फाननो थाखाय लाबोनाय जायो। जायखिजाया सुबुङानो बायनो हायो गावनि चइसनि बायदि सिख्लाखौ। बेफोरबायदि आयेना सोलिबाय दङ इउरपनि बुलगेरियायाव। बुलगेरिया इस्तारा जुगारा मुंनि गंसे ओनसोलाव बे बाजारा जायो। बे ओनसोलाव रोमा कलाय जाजाबर हारिनि सुबुङा थायो। बे बाजारा बोसोराव खनब्रै सोलियो। बे बाजाराव आलु दालि मैगं बायदिसिना फाननाय बायदि हिन्जावसाफोरखौ फाननाय जायो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय हांमा सापरि गामिनि सागु सुबुङा खनसेयैनो लामा जाब्रबथाय जानानै गोबां हालाय हाफाय जानांदों। मैया फुंनि 10 रिंगासो समाव हांमा सापरि गामिनि रायजो राजाफोरा खाथियाव थानाय दैमायाव माइनाव फोरबोनि थाखाय माइनाव बुरखांनानै लानानै फैबाय थानाय समाव राजा लामाजों गंसे आलंनिफ्राय फैनाय डिब्रुगड़ थांनो गोनां एल्ट' 800 AR08A3520 नम्बरनि गंसे गारिया गोख्रैथियै फैनानै सागु सुबुंखौ गोब्राबै सौख्लायनानै गालाङो। एक्सिडेन्ट खालामनाय गारिखौ सिमेन्ट सापरि पुलिस बिफाना हमनो हायो। ओनसोलनि रायजो राजाफोरा मिथिहोनाय बायदिब्ला अमृत दैमारि होननाय सुबुङा बांसिनै जोखोम जादों। गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव लानानै थांदों होनना फोरमायदों। HS आनजादाव उथ्रिसार जानो हानायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 30 नबेम्बरनिफ्राय आसाम सरकारा गं 35,800 स्कुटि फरायसाफोरनो रानना होनाय जागोन। HS फाइनेल एग्जाम 2022 आव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गासै 29,748 सा हिन्जावसा फरायसाफोरा स्कुटिखौ मोननो हागोन। हिन्जावसा फरायसाफोरा 60 जौखोन्दो एबा बेनि गोजौ मोननाय जानांगोन। मख'जाथावदि बेनि अनगायैबो देग्लाय HS फाइनेल एग्जाम 2022 आव 75 जौखोन्दो एबा बेनि बांसिन मोननो हानाय गासै 652 सा हौवासा फरायसाफोराबो स्कुटिखौ मोननो हागोन। जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोननाय NDBनि सोद्रोमा खरगेसर बसुमतारीनि बिसिनो BTC सरकारा ई-रिक्सा गथायदों। गोलाव सम बर' हारिनि थाखाय जुजिनानै जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोननाय NDBनि सोद्रोमा खरगेसर बसुमतारीनि नखरनि थासारिया खौरां बिजोङाव फोसावजादोंमोन। BTC सरकारा तामुलपुर जिल्लानि नावकाटा खैरासार गामिनि थागिबि खरगेसर बसुमतारीनि बिसि रोमिस्रि बसुमतारी आरो गथ'आ थानो थाखाय गंसे न' गैयैखौ नुनानै गंसे पाक्कानि न'बो लुनानै होदों। BTC सरकारा लुनानै होनाय न'खौ बेखेवनानै होयो 58 नं तामुलपुर बिधान सभा बिएफनि MLA जलेन दैमारी बिथाङा। महानगरनि फरायसालियाव फिन मोनसे जाथाय। आरज गाबनाय समावनो बेहुस जाना गोग्लैना जिउ गोमायो सासे फरायसुलिनि। नारेंगिनी बिद्या मन्दिर फरायसालिनि 3 थाखोनि फरायसुलिमोन। थैनाय फरायसुलिखौ गीता मन्दिरनि त्रिसा आरो कलिता होनना मोनथिना मोन्दों। फरायसालियाव आरज गाबफुबाय थानाय समावनो सोमजियो बे दुखुनांथाव जाथाया। लोगो लोगो फरायसुलिखौ साखाथिनि इजि हस्पिटालसिम लांनाय जादोंमोनब्लाबो गथ' ICU थायनि थाखाय प्रतीक्षा देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। नाथाय खाफाल गाज्रिदि डक्टरा फरायसुलिखौ गैला होननानै फोसावो। मख'नो गोनांदि साननैसो सिगांबो महानगरनि सात्रिबारियाव थानाय गंसे प्राइभेट स्कुलावबो बेबायदिनो सासे फरायसुलियाबो जिउ गोमादोंमोन। हमगार्डआव खामानि मावग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हमगार्डनि दान बान्थाखौ बांहोनो आसाम सरकारा थांखि लाबाय। सासे हमगार्डनि दानारि बान्थाखौ 23,010 रांसिम आसाम सरकारा बांहोनाय जासिगोन होनना फोसावबाय। मैया कक्लाबारि ब्लक UPPL कमिटिया बेराम जानाय सुबुंफोरनि थाखाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि चेक राननानै होदों। बे फान्डखौ गासै 38 जन सुबुंफोरनो मैया राननानै होनाय जादों। 38 जन सुबुंफोरनो 10,000 राङै राननानै होनाय जादों। बे चेक राननाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा। UG ब्रह्म बिथाङा गावनि आखाइजोंनो 10,000 रांनि चेकखौ राननानै होयो। बे रांखौ जायफोर सुबुंफोरा गिदिर बेराम जादों बिथांमोननोल' राननानै होनाय जादों। बे रांखौ आसाम सरकारनिफ्राय राननाय जादों। सुवालकुसिनि कलितापारायाव सासे दर्जिखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय। दर्जिनि मुङा आजिदुर रेहमान। बिथाङा फेशन लेडिज कर्नार मुंनि दर्जि गला दंमोन। आजिदुर रेहमान मुंनि दर्जिया गावनि गलायाव ड्रेस सिलायनो फैनाय आइजोफोरखौ ड्रेस चेन्ज खालामग्रा रुमाव स्रोदै मबाइलजों आइजोफोरखौ भिडिअ रेकर्डिं खालामखुमायोमोन। बेबायदि खालामनायखौ मिथिनानै सासे आइजोआ पुलिस थानायाव FIR होनायनि उनाव मैया दर्जिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। दर्जिनि मबाइलनिफ्राय गोबां भिडिअ रेकर्डिं खालामनाय गोबां भिडिअ मोन्दों। रायजोनि आखायाव गोग्लैबाय सानै दुथां सिखावा। सिखाव सानैखौ गोख्रोङै साजा होना सिखाव खावनायाव बाहायनाय बाइकखौबो सावना होयो। कामरुप जिल्लानि कमलपुर पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय एबा सांसारिनि साखाथिनि बकायाव सानै दुथां सिखावखौ रायजोफोरा हमनानै गोख्रोङै साजा होयो।
मोनथिनो मोननाय बायदिब्ला बका गामिनि ललित डेकानि बिसि चन्द्रमा डेकाया बका फुजा थिलिनि साखाथिजों थांबाय थानाय समावनो गंसे गोसोम गाबनि पालसार बाइकआव फैनाय सानै दुथां सिखावा आइजोनि सनानि सेनखौ सिख'नानै लाना खारो। लोगो लोगो बे जायगायाव थानाय माखासे सुबुंफोरा बाइकनि उन उन होसोलांनानै आटगावआव दुथां सिखावखौ हमनो हायो। जाथायनि सायाव कमलपुर पुलिसनो खौरां हरनायाव कमलपुर पुलिस थानानि असि बिरेन बरुवाया जाथायथिलियाव सहैनानै सिखाव सानैखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरो। दुथां सिखाव सानैया रङिया बाला गामिनि हाफिजुल रेहमान आली आरो रङिया 5 नं वार्डनि हृदय रनिया होननानै सिनायथिनो हादों आरो बिसोरनि सावजानाय पालसार बाइकनि नाम्बारा AS01807114। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।